जोङो बे जाथायनि सायाव बेंतल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों मैयानो प्रेस रिलिज होनायबो जादों आरो होखांनाय लोगो लोगो जोङो जिल्ला आफादनो जोङो खौरांखौ हरनाय जादों, मिरु आफादनोबो जों खौरांखौ हरनाय जादों। बेजों लोगोसे जोङो जिल्ला आफादनि दैदेनगिरि लोगोसे बेवहाय जोंनि चिरां जिल्ला बर' बिमा गौथुमनि मानगोनां जोंहा लोगो लिंथुमगिरि आब' जोंहा हादोरस्रि ब्रह्म बिथाङाबो नुजाफैदों आरो बेवहाय चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिलीप कुमार बसुमतारी बिथांजों लोगोसे गाहाय नेहाथारि डक्टर रेदियान नार्जारी लोगोसे लोगो आफादगिरि बोसोनगिरि गोबां जोंहा चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सोद्रोमाफोरखौ लिंहरनायनि गेजेरजों आरो नैबे जोंनि ओनसोलाव थानाय जि गामि जि भिक्टिम्सनि गामि बे गामियाव जोङो मोनसे जेनाखि सांग्रांथि गामियारि सांग्रांथि मेल जों दिनै हरखाबै लानाय जादों आरो जोङो गोबां बाथ्रा बेवहाय सावरायदों, जाथायनि सायाव सावरायदों आरो बै जाथायफोरा माबोरैहाय जानो मोनखो बेखौ गामिनि रायजो राजा लोगोसे न'खरनि गासैबो बेक्तिनिफ्राय जोङो सुलाद लादों। जों खौसेयै खोनासंदों आरो खौसेयै खोनासंनायनि गेजेरजों नैबे जोंनि भिक्टिमाइज गामिनि रायजो राजाफोरखौ जिल्ला आफादनिफ्राय लानानै नैबे जोंनि बर' बिमा गौथुमनि साफ्रोमबो बेक्तिफोरनि फंफा फंफा रावजों जोङो बिथांमोनखौ सांग्रांथि होफैदों। फैबाय थानाय इयुन समफ्राव जाहाथे नैबेबायदि जगन्य मोनसे कान्द जि माने मुगैथाव मोनसे हाबाफारि बेफोरबायदि माने खामानिखौ समाजाव जोङो मालाबाबो लायहोनो गोसोबो जाया आरो लायहोथावबो नङा, बैबायदि काहानिफ्रा जेन' उननि समफ्राव जाया बेनि थाखाय जोङो साफ्रोमबो रायजो राजाफ्रा बोरैहाय सांग्रांथि जानो हायो बै बाथ्राफोरखौ लानानैनो जोङो गोबां माने बेहाय रायजो राजाफोरखौ लाजोबनानै खौसेयै सावरायनाय जाबाय आरो रायजो राजाफ्राबो गोख्रोङैनो बुंदों जे नैबे जेनाखि जानानै थांनाय जाथाय बै जाथायनि जेनाखि मेइन कालप्रिट्सफोर बा दायनिगिरिफोर एबा दुथांफोर बिसोरखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन साजा होनांगौ। आयेनाव जेबायदि मोनसे राहाफारि दङ बै राहाफारि बायदि बिथांमोनखौ गोख्रोंसिन साजानि गेजेरजों जोङो जोंनि नैबे समाजखौ माने मोजां फारसे दैदेननांगौनि थाखाय आयेननि जेनाखि राहाफारि बेबो मोजांथार जानांगोन होननानै रायजो राजाफ्राबो जोंनि नैबे सावरायनायाव दाबि दैखांदों आरो जोंबो दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद एबा चिरां दुलाराय बर' फरायसा आफाद गासैबो खौसेयै सावरायनायनि गेजेरजों जोंबो खोथा होदों जे नैबे जेनाखि जाथाय बे जाथायनि सायाव जोङो गोख्रों मोनसे नोजोरखौ लाखिबाय थागोन आरो इयुननि समाव बिनि सायाव माखासे मेम'रेन्डामफोर जोङो चिफ मिनिस्टारनिसिम दैथायहरनाय जोङो चिरां जिल्ला डिसिनि थ्रुयै आरो नैबे जोंनि बिटिसि खुंथायनोबो जोङो बे जाथायनि सायाव जोंनिफ्राय मेम'रेन्डाम होनाय बेखौ खालामनाय जाथों होननानै खोथा होलायनाय जायो नैबे सावरायनायाव।